Kawas ni bedoran nih, makasih songai dong. Ma bedor ilai? Tahu bedor na? Ada apa nih? Hah? Berdap kundo, Udalguri. Acha. Mojang. Kau ibu sudah Bangalore? 18 বছর ভাই বাপ রে বাপ মান নাগে মা রে নেই এই জরি জং খাইবাই দङ आरोना वा क्रिसमासनि मा पार्टि जानो थांसिसोरो क्रिसमासाव बेंगालराव आदाया मा जायगानिमोनलाय बिजनि मासखौ बखब्रा सिनायाखै मानसिखौ आच्छा माबायदि खबर मोजां ना दे होमबालाय हेपि क्रिसमास दे थाना फेमिलि क्रिसमास दे थाना फैदो दे आं दा बेलेगाव थांसै आं नोंसोर थांफाला आं ओइ बिसोर थांग्रोसिगोन आरो आं दा लेट थांसिगोन आं दा बेलेग जों आदा बाजिमोन थांगोन आरो ना बिसोर थांसिगोन आरो ओइ नै थांनो ओंखारबाय बिसोर थांग्रोसिगोन आं दा लेट थांसिगोन Hi guys, happy Christmas to everyone. Dinai ang थांनो नागिरदों बेंगलरनि क्रिसमास जानो आरोना लोगोफोर क्रिसमासाथ' बेंगलराव मोननै मोनथाम जायगायाव जायो आरोना जों आदाजों आं थांफायसै आरोना आदामोना थांग्रोबाय आङो दा उनाव थांसै आरो सिङाव दे लोगोफोर दे होमबा नालायाव थांदों होमबा ना इसोर थांगोन राजाबो थांगोन आदाबो थांगोन नै बारा जाबाय कम फास्ट गारि बुकिं खालामना जाबाय आरोना फैबाय गारि फैबाय नैबेनो गारिया नै गारि मे वेलकाम बेक टू BurmalMryYoutube चैनल गाइस लोगोसे हैप्पी मेरी क्रिसमास एंड एडवांस हैप्पी न्यू ईयर टू एवरीवन माय साबस्क्राइबार दिनैनि भिडिअआ जोबोर मोजां जागोन लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायनो दाबाव दे होमबाना लोगोफोर नायलांबाय थादो सफैबाय आरोना फाइनालि बेयावनो जागोन आरो नैयाव हिज ग्रेस पार्टि हल बे सिङाव जागोन ना थार्ड फ्ल'राव जागोन आरोना ओरै लानोसै खनसे ग्रेस बड' बाप्टिस्ट चार्चनिसिम थेंक इउ स' माच आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय आरो काब्रा आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनिसिमबो नाथाय आं थांदोंमोनबाबो फैफिननाय जाबाय सानैसो गथ'फोर लाबोनानै आं बेलेग थांदोंमोनबा बै मोनसेयाव आङो थांदोंमोन ओमफ्राय दा बेलेगाव फैफिनलायबाय आरोना लोगोफोर माने आं नै राजामोनखौ लाफादोंमोन बिसा बिफा इयावसो फैबाय नालाय आंबो इयावनो फैनो गोनां जाबाय आरो नै इयाव सिङाव हाबबाय आरोना आरो बेयाव ख्रिस्ट'खौ सिबिनो फैनाय ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमखौबो इसोरनि मुङै हामबायदों आरो साफ्रोमनिसिमबो आंनिफ्राय मेरि क्रिसमास आं बाइबेल सिरि फरायनो लादों जेसाया 9:6 सिरि मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय
सासे बिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय आरो हादां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन बिनि नामा आसरित मन For today's memory verse I have taken John 1 verse 1. It says, was the Word, and the Word was with God, and the Word was God. Praise the Lord. Luke chapter 2 verse 10. Praise the Lord. Luke chapter 2 verse 10. The angel says, do not be afraid. I have a very good news for you. The news will make everyone happy. Thank you. Praise the Lord. Luke 1 verse 27. To a virgin pledged to be married to a man named Joseph, a descendant of David. The virgin's name was Mary. Thank you. Praise the Lord. For today's memory verse is chosen from John 3:17. For God did not send His Son to the world to condemn the world, but in the order of that the world might be saved through Him. Thank you. Isaiah chapter 9 verse 6. For to us a son is born, and to us a child is given. The government shall be on his shoulders, and he will be called Everlasting Father. Thank you. Praise the Lord. Luke chapter 2 verse 11. Today a Savior is born in David's town. He is Christ the Lord. Praise the Lord. June chapter 3 verse 16. For God loved the world so much that He gave His only Son, so those who believed in Him may not die but have eternal life. Thank you. John chapter 1 verse 14. The word became flesh and dwelt among us, and we have seen His glory from the Father, grace and truth. Isaiah chapter 7 verse 14. Therefore the Lord Himself will show you a sign. The virgin will give birth to a son and will call him Emmanuel. Thank you. आखाइ खबनानै होगोन बयबो बिथांनि थाखाय आरो माने प्रार्थना खालामगोन जोंनि सानडे स्कुलनि गथ'फोरनि थाखाय मानोना बिथांमोनानो जोंनि थावनियावनो थानाय बायदि मोनदों आरो मोनसे प्रेरणा मोनसे गोजोननाय मोनदों आरो बेहेকৈ আজি যি আমাৰ খ্ৰীষ্টমাছ সেলিব্ৰেশ্যন এই খ্ৰীষ্টমাছ সেলিব্ৰেশ্যনত মোক অসমীয়া ভাষাতে ঈশ্বৰ বাক্য আনিবলৈ দিছে সেইকাৰণে মই আজি ঈশ্বৰৰ বাক্য অসমীয়া ভাষাতে মই আনিবলৈ বিচাৰিছোঁ আৰু এটা দুটা মই বড়ো ভাষাটো যি ঈশ্বৰৰ বাক্য আনিবলৈ মই চেষ্টা কৰিম আমাৰ থিম আছে prepare room for him Luke chapter 2 verse 7 এইটো আছে আৰু
ধৰা বুকুলৈ যা। জীৱ জন্তু হওক, ভিজিবল এণ্ড ইনভিজিবল, চকুৰে দেখা পোৱা আৰু দেখা নোপোৱা হওক বুলি কৈছে, লগে লগে হ'ল। এই সকলো ঈশ্বৰে 5 দিনত বনাইছে। তাতে 6 দিনত বাইবেলত লিখা আছে, 6 দিনত ঈশ্বৰে ক'লে আহা আমি আমাৰ প্ৰতিমতে আমি মানুহ নিৰ্মাণ কৰোঁ। আৰু সেই বোলে বাইবেলত লিখা আছে এটুকুৰা মাটি লৈ মানুহৰ আকৃতিৰে তেওঁ বনাইছে। তাৰপিছত নাকি দি ফু দিছে। বাইবেলত এইটো আমি যদি চাওঁ আমি গম পাওঁ যে নাকি দি যেতিয়া ফু দিলে মানুহ জীয়া প্ৰাণী হ'ব। তাকে আমি কওঁ মানুহৰ মাজত এনে আন কোনো নাম নাই। जेरावबो बासै जानाय गैया। जि जिसुआ जोंनि थाखाय थैबाय, जोंनि थाखाय फैबाय, बेजोंल'सो बासै जानाय दङ होननानै बासैनिखौ मबा थोनहरजानाय 4:12 सिरियाव लिरनाय दङ। जे जिसु फैनायनि मेन कारना मानो पृथ्वीयाव फैनायनि कारना जोंखौ जों जि सेलेब्रेट खालामदों ख्रिस्टमास, बे फैनाय जिसु फैनायनि मेन कारना जाबाय जोंनि पापखौ, नोंथांनि आरो आंनि पापखौ क्षमा होनानै ঈশ্বৰা আমাক বচোৱা। ঈশ্বৰৰ ক্ৰোধ আছিলে, ইমান ক্ৰোধ ঈশ্বৰে। তোমালোকে নাখাবা বুলি কৈছে, তোমালোকে খালা, তোমালোকে এইটো কাম কৰিব নালাগে বুলি কৈছে, তুমি কৰিলা, এতিয়া তোমালোকে মৰিব লাগিব। মোৰ আৰু ইয়াতে কৰিবলগীয়া নাই নহয়। যীশু খ্ৰীষ্ট আহি পুনৰ মিলন, ঈশ্বৰ আৰু মানুহৰ মাজত যি ডাঙৰ গেপছ আছিলে, ঈশ্বৰে মানুহ পাপ কৰাৰ কাৰণে ঈশ্বৰ যিটো ধাৰ্মিক ঈশ্বৰ হয়, মানুহৰ ওচৰত আহিব নোৱাৰা হ'ল। আনফালে মানুহে নিজৰ পাপ লৈ এই ঈশ্বৰ যি ঈশ্বৰ পবিত্ৰ তেওঁৰ ওচৰত যাব নোৱাৰা হ'ল, তেনেকা হৈ আছিলে। কিন্তু যীশু খ্ৰীষ্টই তেওঁ পৃথিৱীত আহি মৃত্যু বা চেক্ৰিফাইচ দিয়াৰ কাৰণে ঈশ্বৰ আৰু মানুহৰ পুনৰ মিলন, reconciliation between God and man, যিশুৱে তেনেকা কৰিলে। তাৰপিছত যিশুৱে অহাৰ কাৰণটো হ'ল, যিশুৱে পৃথিৱীত অহাৰ কাৰণটো হ'ল অনন্তকুলীয়া মৃত্যুৰ পৰা আমাক বচোৱা। Eternal death, to save the people from the eternal death. অনন্তকুলীয়া মৃত্যু আপোনালোকে সকলোৱে নাজানিব পাৰে। অনন্তকুলীয়া মৃত্যু কি কয়? বাইবেলে কি কয়? বাইবেলে কৈছে আমি এবাৰে জন্ম হ'ব, তাৰপিছত মৃত্যু হ'ব, আমাৰ আৰু পুনৰ জন্ম নাই। বাইবেলে কোৱাখিনি কথাটো এইটো, আমি পুনৰ জন্ম বাইবেলত দেখা পোৱা নাই। কিন্তু বাইবেলে কৈছে when we die, আমি যেতিয়া কি মৃত্যু হয়, সেই সময়হে আমাৰ লাইফ জাৰ্নিটো ষ্টাৰ্ট হয়। লাইফ জাৰ্নি ষ্টাৰ্ট হয়। বাইবেলে কৈছে যিজনে তেওঁ বিশ্বাস কৰে তেওঁ নষ্ট নহয়, কিন্তু অনন্ত জীৱন পায়। তাৰমানে এইটো যেন কওঁ, যীশু খ্ৰীষ্টই আমাৰ পাপৰ কাৰণে আহিলে, আমি যাতে যীশু খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰি পাপৰ পৰা মুক্তি হ'ব পাৰে। যীশু খ্ৰীষ্টই ঈশ্বৰৰ যি উদ্দেশ্য এইটো আছিলে, আৰু তেওঁ সেইকাৰণে আহিল পৃথিৱীত। কিন্তু যিসকলে তেওঁক গ্ৰহণ কৰা নাই, বাইবেল কৈছে যিসকলে তেওঁক গ্ৰহণ কৰা নাই, তেওঁবিলাকে অনন্তকুলীয়া মৃত্যু তেওঁলোকৰ আছে। What is eternal death? আমি সকলো ধৰ্ম পুস্তকতে আমি দুটা ঠাই দেখিবলৈ পাওঁ, যে স্বৰ্গ আৰু নৰক। স্বৰ্গ হেভেন এণ্ড হেল আমি দেখা পাওঁ। এতিয়া কথাটো হ'ল ইয়াত উপস্থিত হোৱা ইনক্লুডিং মি, আমি কোনোদিন মৰা নাই। নমৰাকে কেনেকুৱা আমি নৰকৰ কথা ক'ব পাৰোঁ? কোনোবা জানো নৰকৰ পৰা গৈ আহিছে? এইটো কুৱেশ্যন হয়। কেনেকৈ নৰক, কেনেকৈ স্বৰ্গ আছে বুলি আমি ক'বলৈ পাৰোঁ? খ্ৰীষ্ট বিশ্বাসীসকল, আমি বাইবেল বিশ্বাস কৰোঁ, সেইকাৰণে যীশু খ্ৰীষ্টক বিশ্বাস কৰোঁ। আমি যীশু খ্ৰীষ্টক বিশ্বাস কৰোঁ, সেইকাৰণে আমি বাইবেল বিশ্বাস কৰোঁ। আৰু বাইবেলত লিখাৰ কাৰণে আমি নৰকক আছে বুলি আমি কৰোঁ।
বাইবেলত লিখা আছে যে নৰক এনেকুৱা বুলি লিখা আছে নৰক আপোনালোকে ইয়াতে যেটো সাউথ ইণ্ডিয়াত কাম কৰি আছে বহুতজনে আপোনালোকে সাগৰ নেদেখাকৈ নাই ইয়াতে মই বহুত বাৰ সাগৰ গলো মুম্বাই আমাৰ তাজ হোটেলৰ ওচৰত মুম্বাই ইয়াতো আমি সাগৰত জাহাজত উঠিলো কন্যাকুমাৰী সাইডত জাহাজত উঠিলো বা ত্ৰিবান্দ্ৰম সাইডতো গলো বিছত আৰু মই দুবাৰ ইজৰাইলত গলো ইজৰাইলত যি গালিল সাগৰ যিশুৱে য'ত মানে গালিল সাগৰ আছিলে গালিল সাগৰ দুবাৰকৈ মই দেখা পালো বাইবেলত ৰেড সি বুলি লিখা আছে এই মুছিয়ে যে ৰেড সি ৰঙা সাগৰ পাৰ কৰিছিলে ইমান ডাঙৰ সাগৰ আছে তাতে দেখা পালো বহুত ডাঙৰ সাগৰ আছে দেখা পালো এইবিলাক কি হয় এইটো পানীৰ সাগৰ ফুল অফ ৱাটাৰ নহয় পানীৰ সাগৰ গোটেই কিমান বিশাল কিমান মানে দ হয় দ্বীপ আমি নাজানো সাগৰ ইমান তললৈকে যায় আমি নাজানো বিশাল চকুৰে মানে মনিব নোৱাৰাকৈ এনেকুৱা বিশাল সাগৰ দেখা নাপাওঁ চকুৰ লগত আৰু যদি আমি মাজলৈ যাওঁ তেনেকুৱা সেই পাৰ আমি দেখিবলৈ নাপাওঁ তেনেকুৱা আমি সাগৰ জানো কিন্তু যিশুৱে কৈছে যে সাগৰ যি নৰক এই নৰক হ'ল জুয়ৰ সাগৰ नोंथांमोना नायनोब्ला नुगोन नुजा होजानाय 19 बालाब 24 आव नायगोन Revelation chapter 19 verse 20 how the hell look like हामबायसै प्रभु जिरायगोन इधर मेरी क्रिसमस लेना है जोङो देग्लायबो बा फैगोन बोसोरावबो जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय इच्छा खालामदों बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनो थाखाय इच्छा खालामदों जायफोर दिनै बाहागो लाफैदों बा बेवहा दङ नोंथांमोना दिनैहा जेरै जोंजों फैनानै मदद होफैबाय जोंखौ बाख्नायनाय सिबिनायाव बेबायदिनो फैबाय थानाय 1 जानुवारि 2026 बे हाबाफारियाव नोंथांमोना जोंजों लोगोसे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन मदद होफैगोन बेखौ जों नोंथांमोननिसिम खावलायबाय आरो जोंनि जे न्यू इयार प्रग्रामनि जा लकेशन जोंहा मारुति सेवा नगर जेराव जोङो रेगुलार जोङो सानडे सार्भिस जोङो खालायो जोंहा बेयावनो जोंनि प्रग्रामा जागोन नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा गोसोआव लाखिदो जेन बयबो सम बायदि फैनानै बाहागो लाफैगोन आरो जाहा समा जादों 9:30 AM निफ्राय 9:30 निफ्राय जागोन फुंनि नोंथांमोना गोसोआव लाखिदो आरो फैदो लोगोसे WhatsApp ग्रुप for association मावगिरिफोर आरो लोगोसे जा जों मुंखौबाय थाला बेवहाय जों खनसेयावनो BBWA निफ्राय बेसे सफायनानै आखाइ दैखांना होगोन दे जोंनि गेजेरजों मोनसे मैखोम आरो गोख्रों बायदि सोमोन्दोआ दङ आरो जों सानदों बिदिनो लाखिबाय थागोन जेब्लासिम इसोरा जोंखौ बेंगालराव लाखिगोन बिदिसिम जोङो मोजां सोमोन्दोखौ लाखिगोन बेखौ जोङो मिजिंथिदों बेवहाय जोङो बिथांमोनखौ जोङो मोननानै जोङो रंजादों आरो गोजोनदों आरो बिथांमोनखौ हामग्लायनायजों लोगोसे
जोङो दिनैनि बे फालिबिलायाव बरायनानै लानो थाखाय इसा खालामदों बेवहाय जोंनिनो बर'नि हारिमुनि आर'नाइजों जोङो गांफा गांफा गानहोनानै जोङो बिथांमोनखौ बरायगोन जोङो बयबो आखाइ खबनानै बिथांमोनखौ बरायनो लागियो बिनि गेजेराव आफादगिरि नङाब्ला नेहाथारि बिथांमोननि गेजेराव 2 मिनिट जोंनि गेजेराव ग्रिटिंस लाबोनो थाखाय जोंनि दिननिफ्राय खावलायनाय जाबाय रायजोफोर बर्थमान आं दा प्रेसिडेन्टआव दङ आं 8 माससो जाबाय आं गोदानै आं बिबान मोननाया गिबियावनो हेपि मेरि क्रिसमासनि गाहाम हामलायनायखौ जोंनि बे BBCB आरो बेंगलर हालामाव थानाय आरो गुबुन गुबुन हालामनिफ्राय सफैनो हानाय बर' रायजो राजा आंनि बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय गिबियाव बेनो आं जोबोद गोजोननाय मोनदों सिगांफोर समावबो आं बिथांमोनजों जगाजग लाबाय थायो आरो फैबाय थाखायोमोन आरो देग्लायबो आरो जोङो जायगा मोनबावदों आरो फैबाय थानाय समावबो जों अराय सम बेबायदि खौसेथि लोगो लालायनानै जोङो जोंनि बे हारिनि राव हारिमु धोरोम गासैखौबो जोङो खौसेयैनो दोलो नोगोर बेबायदिनो गाहामै जों खुंलांनो हाथों आं बेखौ इसोरनाव आरज गाबो लोगोसे आं बेजों फंनैसो टिप्स होनो सानदों दिनै आं बेंगल बड' वेलफेयार एस'सिएशनाव 6 बोसोर जाबाय आरो जोंनिया दा 7 बोसोर रानिं जागासिनो जोंनि दानाया दा बिनि गेजेराव जोंनि बे बेंगलर हालामाव जोंनि बर' लाइमोन आरो जोंनि बर' हारिया गोबां अलखदाव गोग्लैदों गोबाङानो मिथिगौ नाथाय खना खनायाव जाखुमानायखौ गोबाङानो मिथिया नाथाय जोंनि आफादा दा बैफोर जाथायाव गोबां जोङो मोगा-मोगि जोङो बेफोर जाथायफोराव जोङो सौसिहैनांदों जों नुजाहैदों आरो जोंनि हानायमानि जोंनि बे बेंगल बड' वेलफेयार एस'सिएशना जोङो मदद होदों आरो इन फिउचारावबो जोङो बेबायदिनो खौसेयैनो होलांबाय थागोन आसा खालामो नोंथांमोनाबो बे गुबुन जायगायाव फैनानै गाव गावखौनो बांद्राय बेलेन्स गैयि दाजा जाहाथे बे गुबुन जायगासो जोंहा थोजासे बेवहाय रैखाथि गैया मेंग्लिया जासे बर' हारिनि मोजां खामानि मावनो इसोरा बोलो होफैथोंसै बेखौनो जोंनि BBC बिथिंनिफ्राय बिफा इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय हामबायसै बे समाव थांनो हासिगोन थाबाय सोरबाफोर जुदि मोसानो गोसोब्ला रंजानो गोसोब्ला नोंथांमोना फैनानै मोसानो हागोन थांनाय बोसोर बांद्राय जानाय जथानि गोमनाय रिंनाय सेरजा सिफुंनि मिलौनाय दें आंनि गोसोखौ हायला हुइला बाहां बिहां रंजाखांहोयो बाहां बिहां हायला हुइला मोसाखांहोयो जथानि गोमनाय रिंनाय सेरजा सिफुंनि मिलौनाय दें खाम जथानि गोमनाय रिंनाय सेरजा सिफुंनि मिलौनाय दें जोंनि गोसोखौ बाहां बिहां हायला हुइला रंजाखांहोयो
होयो बाहां बिरहां हायला हुइला मोसाखां होयो बोसोनखौ मानिग्राफोर इसोरनि अननाया जोंनो गैथारा इसोरनि बोसोनखौ मानिग्राफोर अनखां हरबाय जों सुबुंखौ आफा इसोरा गावनि सासेल' फिसाखौ हरना पापि संसारा हरबाय जों सुबुंखौ आफा इसोरा गावनि सासेल' फिसाखौ हरना पापि संसारा जथानि गोमनाय रिंनाय सेरजा सिफुंनि मिलौनायजों जथानि गोमनाय रिंनाय सेरजा सिफुंनि मिलौनायजों जोंनि गोसोखौ नै लोगोफोर क्रिसमासनि दिनावनो ओरैबायदि मानसि जादों आरोना हाउसफुल माने बिराद गिदिर हलानो माने हाउसफुल जानानै जायगायानो थोलायाखै आरोना लोगोफोर दा माने मानसिया ओंखारजोब्बाय आरो दा सिंनिफ्राय दा माने मेथाइ खननाय आरो मोसानाय जाबाय दङ नै ओरैजाय एकदम ओंखारजोब्बाय आरो सोर सोर दखानाव थांला जोब्बाय क्रिसमास मेरि क्रिसमास दे माबोरै मोजां ना खबर मोजां दे ओमफ्राय आदाया मा डिस्ट्रिक्टनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि आच्छा ओमफ्राय बेंगलराव खै बोसोर जाखो आं बेंगलरावहाय 2 बोसोर जाखो 2 बोसोर जाबाय ओमफ्राय बेंगलरनि मा जायगायाव थायो आदाया आं मेजेस्टिक गान्धीनगराव थायो मेजेस्टिक ना गान्धीनगर आच्छा आच्छा ओमफ्राय मा दिनैथ' बहुत दिन नङा होनबा औ दिनैनि दिनाव गोसोखौ माबायदि मोनदों जेनेबा दिनै बिराद खुसि मोनदों जोंनि जे मेरि क्रिसमास एडभान्स क्रिसमासनि गिर्जायाव फैदों फैनानै सेलेब्रेसन खालामफैदों दा बिराद गोजोननाय मोनदों बेनिखायनो जाय ओंखाम जाग्राफोरखौ एसे आं देखायलांसै नोंथांमोननो देखायनाय ओरजांखागासिनो जाबाय एसे लाना होनो ओरजाय माबायदि जाखो बेदरा थावदों थावाखै थावदोंना दे दे ओरै लाना होबाय गासिखौबो स्रायनो लाना होनबो जाबाय दं थावदोंना थावाखै थावदों स्ट्रट लाना गासिखौबो ओरै खनसे लाइन स्ट्रट लाना होलांसै ओरैनो गासिखौबो एसे एसे मोखां देखायनोसै ससे ससे ओरै ओंखाम जाखागासिनो नै दे लाखायदो आदा जाबाय दं मा मोजां ना दे माबोरै जाखो बेदरफोरा थावदों थावाखै एकदम सुपार ना दे जाबाय जादों खनसे स्राय लाना होनसै गासिखौबो ओरैनो माखासे संनाय दं मा बेदरैलाय दाउ बेदर ना आदाया बहानि हा भैरबकुन्द उदालगुरि आच्छा मोजां मोजां
खै बोसोर जाबाय बेंगलराव 18 बोसोर जाबाय बापरे बाप मान नाङो मा ओरैहाय नै बेदरजों खायबाय दं आरोना खावासनि बेदरा नै ओरैबायदि नै ओरैजाय ओंखाम जाबाय दं लाबाय देग्लायनि बरदिना माबोरै जाखो मोजां ना ओमफ्राय बाजैया मा अबेनि उदालगुरिनि दे मायाव थायो ओमफ्राय बेंगलराव दे नोगोर ना औ दे नानि मोना जाबाय दं माबोरै थावदों थावाखै थावदों ना दे नानि ओंखाम नामा औ मा नाम नोंना आसिता दे फरायगासिनो ना दा बेसेबां क्लासाव फरायदों जोंबा क्लास 7 आव ना दे मोजां फराय दै ओइ खनसे लाना जाखांबाय नांला नामा आरोबाव नांथ'ला दे बुंबाय सेंग्राफ्रा जा दं खनसे ओरै लाना होबायलै स्रायनो गासिखौबो लाना होबाय सिख्लाफ्रा খাই আছে কেনেকা হ'ল চব্জিবিলাক টেষ্টি হৈছে নে নাই হৈছে না আপুনি অসমৰ ন অসমৰ কোনটো ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় আপুনি হা আসাম কোনটো ডিষ্ট্ৰিক্ট গোলাঘাট ঠিকে আছে ও বাবু কি নাম বাবু তোমার নাম কি হ্যাঁ আসামি জানে না নাই ঠিক আছে ओरै लानानै जोंसो जाखांबाय जाबाय दं दे मा डिस्ट्रिक्टनि बाबुआ मा डिस्ट्रिक्टनि उदालगुरि नोंलाय चिरां नोंलाय उदालगुरि चिरां नोंलाय आदायालाय बबेनि क'क्राझार दे गोथाव ना दे माबोरै खबर मोजां ना ओंखामा लाबावदो बिनानै जाबाय बै लानानैसो एसे नै ना रिया दैमारिनि नामामोन चेनेल नामा खनसेबो लोगो मोनदों नोंखौ माबोरै जाखो खबर माने देग्लायनि बरदिना माबोरै जाखो दे लोगो मोना मोजां मोनो दे मोनजायाखै माने जायगा गैया आरोना नेगासिनो हरजाय बिराद मानसि जादों ओरैबायदि मानसि जादों आरोना लोगोफोर नै ओरैजाय लानोसै बाजैमोनखौबो नानि थावदोंना थावाखै ओंख्रिया गोथाव नंगौना नङा गोथाव मा बेदर इयो दाउ ना अमा दाउ नोंना मा नाम नानि मा नाम होनदों what is your name मा होनदों ब्रेलि nice name एकदम हाबफैलायबाय ओरै फालो ओरैजाय माखासे जाखांबाय आरोना माखासे ओरैबायदि फैलायबाय आरो ओंखारबाय आरोना बिराद मानसि दाबो माने माखासेफ्रा जाबाय दङ माखासेफ्रा माने दासो हाबबाय दं आरोना ओरैबायदि नेगासिनो दं मानसिफ्रा नै माने बिराद हाजार जादों आरोना लोगोफोर भिडिअआ गोलाव जानायखाय पार्ट 2 बानायबाय लोगोफोर पार्ट 2 गाबोन फैगासिनो दं थेंक्स फर वाचिं